मेन प्रब्लेमा बेनो जाहैबाय 5G नाङा एखे एसे साबसिन होनजायो फैजायो नोरैहाय बटिं जाहैबाय बटिंआ दंखायोमोन एखेयानो एसे साबसिन नामा नै गोदान गोदान नुदों लोगोफोर गाखोफैनो हागोन आदामोन एबार एसे साबसिन होननाय खोनानो मोनदों नंगौ नामा नंगौ ना साबसिन एबार थाखा फैसानि खरसाफोरखौ बारा खालायनानै देखारजोंसो साबसिन खालायनो आरो औ ओमफ्राय नोंसिनाथ' बटिंआ दंखायो आरो बेनि बादै मा दङ दस्राथिं दंनाया दा बर्थमान बैथिं एक्सप' सोलिनानै दङ बेहाय गासैबो ओरैनो मेलाफ्राव जि बुस्थुखौ लाबोयो बेयाव दंजोबो बियो एक्सप' सोलिगासिनो दं मेलाफ्राव जा बुस्थु मोनो बेबायदि मोनजोबगोन आरो लोगोफोर दे थेंक इउ नायलांसै ओरैहाय नै जिरायग्लेंग्रा दङ जिरायग्लेंग्रा बैखौ एसे देखायसै लोगोफोर नायलांबाय था दैयाव सिगाङाव जेरै दं बेबायदिनो दं एसे स्टेन्डार्डसिन नुदों खाथियाव थांनानै नायनो हाबजेनबाय आरो नै सिङाव वाव समायना एसे साबसिन नामा नानिमोन एबार साबसिन दा एबार माबायदि एबार बर' नङा ए राभा ना गार'ब्रा राभा भेरि गुड माथो बर' रायलायोलाय नोरैहाय नायदो नै बेबायदिनो दं सेमोननि बायदिनो एखेयानो नायलांबाय था वाव ओरै खाथियाव थांनानै देखायहैथारनोसै आं नैबावहाय सेल्फि पइन्ट दं लोगोफोर नै देग्लाय एसे साबसिन बानायदोंआनो एसे साबसिन नामा बाबुमोन देग्लाय साबसिन मारानो नै लोगोफोर फैनानै सेल्फि लाफैनो हागोन नैबाव सेल्फि पइन्ट दङ ओरैहाय बारलांनो हाबाय आरो हा इउनि वा इउमि इउमिसोलै र' वा सेल्फि पइन्टआ नै बिसिना मा बिसिना इउ एन्ड मिसो वा इउ एन्ड मी नै औ बबे नोंलाय बाबु माबायदि मोनदों बाव फैनानै मोजां मोनदों बयबो फैया थेंक इउ फट' खेबजानो मोजांथार बबे नोंनालाय आंबो गुरबासानिनो मा नोंना चेनेला मा नाम्बारा होद आं चेनेल मा क्लास आं ब्लगार जानो सानाखै मा क्लास आं क्लास 8 बहाय फरायो गुरुसायावनो फरायो मा जानो सानो मा जानोब्रा आइयै बाबु राइडार जागोन राइडार भेरि गुड राइडार गुड